मेहेर भाई आरो जारौमोन मबाव थांनोब्ला नोंसोरलाय ट्रेक्टर लालायलायनानै बाब आंनोबो खोन्थादोब्रा एसे नोंसोर मबाव थांनो नागिरदों। हाब आदा जेम्स नों मानो लामायावनो थाथेखोब्रा हगारदोलै हगारदो नुवाखै नोङो ड्राइभारा सोर आसोलसो आब' गेमस्रिसो नङाबा नोंनि साजोंनो सालायखोला जागोनबो नोङो हगार हगार। हाब जेम्स जेन'बा नोङो बे लामायाव मानो थाथेखो हा जों हले रावखौबो लांफाला लांफालु गैयाहाय बालनि हगारहाय हगार नङाबा हले साजोंनो सालायलांगोनहाय आं बे गेमस्रिया देन्जार सालायखायो हगारहाय हगार जेम्स। माबा हिनजाव मोननोनो राग'नायखौसो लोगो मोनलायलांबायहाय दानाबा जोंना बे थांनाया कि मोजां जाबावगोन दा बि आं थांनायखौ जाफुंनाय नंला बायदिसो मोनबायहाय आब' गेमस्रि।